खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दासिमनि खौरांफोरा फारियै। आथिखालाव पुलिस बिफाना फेग्रा मुवा गान्जा ड्राग्सनि सायाव जेसेबांनो गोख्रों नोजोरजों सिग्रोमगासिनो एसेबांनो गान्जानि फालांगिया बांलांनायखौसो नुनो मोन्दों। मैया धेमाजि जिल्लायाव गोबां बिबांनि गान्जा हमनो हादों पुलिसआ। मिथिनाय बादिब्ला उदालगुरि उरांनिफ्राय धेमाजियाव लांबाय थानाय समावनो धेमाजि पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव धेमाजि जिल्लानि तेलिजान गामियाव 186.12 केजि गान्जाजों लोगोसे गंसे एल्ट' आरो गंसे डिजायर कारजों लोगोसे 4 गान्जा फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हमजानाय 4 लाइमोनफोरा सासेया ढेकियाजुलिनि, सानैया अरांनि आरो सासेया माजबाटनि होनना मिथिनाय जादों। थांनाय हराव गुवाहाटी हेंग्राबारियाव गिख्रंथाव अर खामदों। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव गंसे भारा न'आव गिलु-बालु अर खामदों आरो बे अरानो गंसे भारा न'आव खामजेननानै गोसारलांनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला गंसे भारा न'आव बैसाङाव बाथि लागायना दोन्दोंमोन आरो बे बाथियानो गोग्लैनानै अरा नांजेनदों होनना सन्देह खालामनाय जादों। बे गिख्रंथाव गिलु-बालु ब्लाव-ब्लाव जोंनाय अरखौ खोमोरनो थाखाय नाजाब्लाबो खोमोरनो हायाखै होनना मिथिनो मोन्दों। कार्बि आंलं बिसानि बानजायनायाव मैया मोनाबिलि समाव रुंसारि मेरिना बसुमतारीनि मुङै आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्ला बिसानि बोसोनगिरि, आफादगिरि, नेहाथारि आरो गासैबो बिसानि सोद्रोमाफोर लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि आबादारि आफादनि गाहाय नेहाथारि, मानिकपुर हारिमु आफादनि आफादगिरि, लांहिन मानिकपुर आन्सलिक UBPOनि आफादगिरि बिथांमोना मैया मोनाबिलि समाव रुंसारि मेरिना बसुमतारीनि गोजोन जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। थारैनो रुंसारि मेरिना बसुमतारीनि हरखाबै रुंसारि जालांनायाव कार्बि आंलं जिल्ला बिसाया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। कक्राझारनि धिरबिलाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि। मैया कक्राझार जिल्लानि धिरबिल किलटिलायाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो। बे जयनिं हाबाफारियाव EM रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मुसलमान हारिनि 100 सुबुंफोरा UPPL दोलोआव जगदान जादों होनना खौरां मोन्दों। साननैसो आगोलाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया आथिखालनि BTRनि EM रनजित बसुमतारीखौ बिदेशी फरेनार होनना बुंनायनि सायाव रनजित बसुमतारीया गोख्रोङै फिनजाथाय होदों। बिथाङा बुंदों, आंहा हाग्रामा महिलारिनि सोलोंथाइनि सायाव सन्देह दं। हाग्रामा महिलारिया जुदि रोंगौथि गोनां सासे मानसिमोनब्ला फरेनार आरो इन्डिजिनियास बे सोदोबखौ बाहायनो रोंगौमोन। हाग्रामा महिलारिया इन्डिजिनियास सासे मानसिखौ फरेनार बुंबाय। बिब्दिब्ला बड'लेण्डखौ बिथाङा भारतनि गणतान्त्रिक देशनिफ्राय आलादा मोनसे हादोर खालामनानै रायजो खुंदोंमोन नामा? रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों, आं हाग्रामाखौ RTI होनो हायो, नाथाय आं मूर्ख जानो नागिराखै बुंदों रनजित बसुमतारी। हाग्रामा महिलारिया सौलायै मेंबाय। आथिं आखाइ रुमायजोबखाबाय, गंफोरा बायजोब्बाय बुंदों रनजित बसुमतारीया। बिनि अनगायैबो मोनसे बाथ्रा बुंबावदों बिथाङा। हाग्रामा महिलारिया UPPLआव जगदान जानो लाजिदों। बेखायनो गुबै मोनसे राष्ट्रीय दलजों लोगो जानानै BPFखौ फोजोबनो नागिरदों होनना बुंदों EM रनजित बसुमतारी। नेमसुआ मोनसे फरायसा आफाद। फरायसा आफादब्लाबो बे बाराव नेमसुआ EM अरुप कुमार देखौ बोख्लायनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन। नेमसुआ बे बाराव पकिराग्राम बियाबाव EM अरुप कुमार देआ जेनगोना रोखा जाबाय। बे बाराव नेमसुआ पकिराग्राम बियाबाव अरुप कुमार देखौ फेजेननो थाखायनो फरायसा आफादब्लाबो गोख्रोङै खामानि मावगोन होनना बुंदों नेमसुआ। देबोरगाव मण्डल BJP राजखान्थियारि दोलोआव गावजों गाव बेले-बेजे सोमजिदों। देबोरगाव मण्डल BJPनि आफादगिरि चन्दन ब्रह्मनि सायाव रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों। देबोरगाव मण्डल BJPनि पबित्र बरगयारिया। प्रमद बर'आ मण्डलनि मुङाव हरनाय 10 लाख रांनि स्किमखौ चन्दन ब्रह्मआ सिरि हारसिङै मावखुमादों होनना अजद दैखांदों पबित्र बरगयारिया। चन्दन ब्रह्मआ देबोरगाव मण्डल BJPनि आफादगिरि जानानै मोनफ्रोमबो खामानिखौनो पार्सनेलि हारसिङै आरो इलिगेलहै मावदों होनना अजद होदों पबित्र बरगयारिया। बिथां मानव गेदेर प्रमद बर' सारा जोंनि मण्डल देबोरगाव मण्डल हिसाबै एसे एनै पार्टि जानायनि थाखाय स्किम फिसा हरनाय खोथा दंमोन। हरा नङा हरदोंमोन, खिन्थु हरदों। बिथाङा चन्दन ब्रह्मआ गावनि गामियावनो बेखौ 10 लाखनि स्किमखौहाय मावदों लामाया। मानो होनबा जों बिजों थांलाय फैलाय जों खालामबाय थायो नुयो। आरो बिनिखायनो दा बिथां चन्दन ब्रह्मखौ जों एसेबो गोजोननाय गैया। आरो बिथाङा दाख्लै थांनाय जुदि डिस्ट्रिक्टनि गसाइ बसुमतारी सारखौहाय जेब्ला माबादों बरायनाय हाबाफारि, बावहाय बिथाङा आदा अर्जुननि डेट अफ बार्थ बिथाङा गावनो बिदों, बाहाय आं दङ,
बिनानै बियो बिनि डेट अफ बार्थखौ बे माइनास खालामनायदों माने केलकुलेटर खालामदों होमब्ला नोंनि बैसोआ थिग जाना जाया होननानै दिनै गाव लाजिनो गोनां बेनो कारन मानो बे अब्ला मानो जोंखौ बिदि खालामखो दसेनि थाखाय जोंखौ मानो गोजोननाय होखो आरो दिनै बिथांनिया जुदि गिदिं गिदा मानो फैफिनखो बिनि फिननायखौ चन्द्र ब्रह्मआ जोंनो होनांगोन आरो थांनाय जोङो बबे समाव जिरामोनथाय बिसमुरियाव जों बाजाराव जों दसे जिरायलायदोंमोन जायनाखि मण्डलनि प्रेसिडेन्ट गोदान सायख'नायाव चन्दन ब्रह्मआ गाव बिनि सिगांहाय मोनसे एप्लिकेसन होदों डिस्ट्रिक्टआव अब्ला जों ज' जिखान्थाय जिरायलायनाय जोङो बाव गोबां दङ गासिबो वार्कार हिसाबै बावहाय चन्दन ब्रह्मआ बुंबाय नोंस्रा अर्जुनखौ होयो ना सोरखौबा होयो आंहा बाहाय जेबो गोथौ गैया साननांगौ गैया जुदि होयोबाबो आंहा बाहाय जेबो आपत्ति गैया खारन बिथाङा बेखौ जुदि थाङै थांनानै मान गोनां बिश्वजित दैमारि सारखौ लोगो हमनानै दिनै बेखौ माने 8 लाख थाखा मानो लाबोखो बियो बिनि फिननायखौ जोंनो नांगौ बिथाङा गावनि मण्डलनि प्रेसिडेन्टखौ गाव बायनानै लागोन ना गावनि संनोखौ बायगोन बेखौ जोंनो नांगौ दा बिथाङा जुदि चन्दन ब्रह्मआ थारैनो बाव थायोबा मण्डलाव थायोबा बिजेपि हिसाबै देबरगाव समस्थियाव 0 जानो थांगासिनो दं बे 100% गोरोन्थि कारन बिथाङा जोंखौ बुंगोन दिनै गाबोननि मानसि नाथाय जों मिथिगौ जों पार्टि सालायनायाव जों बयबो जों मिथियो जों पार्टिखौ दिनै गाबोन सालायनाय फैयाखै नंगौ जों गोदान आंथ' सियर आं गोदान बिजेपियाव थेवब्लाबो जोङो बिथांनि आदर्श बिदि मावनाय बिनि नेमथिखौ जों गासिबो बियो रं जोङो थांनाय नै माबायाव ब्लकआवहाय थांदोंमोन देबरगाव माबायावहाय थिथागुरि ब्लकआव मोनसे आइबिएस स्किमनि थाखाय बे आइबिएस स्किमावबो आङो चन्दन दाखौ लेंहरदोंमोन ओरैबायदि फै जोंना इलिगेल जादों फन हरनानै बुंबाय बियो मा आंथ' बाव थांनांलायाना अर्जुन दंखायो सासे जुदि दायथ' बियो जोंनिनो बिफा बे थांनांगौ बेहा नुजाहैनांगौ बुंनांगौ ओरैबायदि अब्ला बियो गावखौ देरसिन खालामना लायो ना रायजोखौ देरसिन खालामना लायो दिनै जों खोनानो मोन्दों सोरबा एमसिएलए इएमफ्रा सापर्ट दं बिथांनि प्रेसिडेन्ट गोदान जानायाव नाथाय जोंहा बाहाय जेबो जोंहा बहाय एसेबो गोजोननाय गैया सोरबा एमसिएलएआ जोंनि देबरगाव समस्तिनि देबरगाव मण्डलखौनो सालायफैयाखै दिनै रायजो राजाफ्रासो बेखौ जों सापर्ट खालामलायनानैहाय जों ज' दिनै हमथाना दङ मोनफा बुथ कमिटि दादों जायनाखि बुथ कमिटिनाव दिनै गोबां खरसा दं दिनै चन्दन दाया माब्लाबा थाव सोनो थाखा फैसा थाइसेयाव फैना सोरबा रावबो खिथानो नङा बाहाय बिनिखायनो जों दिनै बुथ कमिटि दादों जोंहा थिखाना हरगासिनो फारसेजों चन्दन दाया हारसिङै हा होननानै आजावगासिनो दं होमबा बे जोंनिनो खहा दं दा बावहाय जों मानि थाखाय दिनै जों बुंनो गोनां गैयामोन चन्दना जुदि मोजां रोखोम मिलायनानै मावोबा जोंहा बाहाय जेबो जों अपसन होआमोन आरो मोनसे खोथाया चन्दन दाया जाहैबाय मोनसे डिस्ट्रिक्ट हिसाबै क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट बेबो बिथाङा जोंनावहाय मबाइलाव रोखा दं बिनि नटिसआ अब्ला सासे जुदि मण्डलनि प्रेसिडेन्ट जानानै आरोबाव क'अर्डिनेशन कमिटिनि बोरै प्रेसिडेन्ट जानो हाखो बेखौ बिनि फिननायखौबो होनांगोन बिथाङा जुदि क'अर्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट जायोबा बिथाङा गाबोननि गेजेराव गावनि रिजाइन होनानै सोर फैया जों बुंनो थाङा मण्डलावहाय गोदान प्रेसिडेन्ट फैगोनखौ जों रावखौबो नाम होखारिया सोर फैयो खिन्थु सेन्स जानांगौ चन्दन दानि अनगायै जिखुनु जाया डिस्ट्रिक्टआ सेलेक्ट खालामना हरनांगोन आरो मोनसे खोथा दाख्लै जेलानाखि गसाइ बसुमतारी सार ओमफ्राय बाहाय सोर मा नाम दंमोनलाय बाहाय बुंदों डाइरेक्टलि 45 बोसोरनि गोजौआ मण्डलावहाय प्रेसिडेन्ट जानो मोना बावहाय गावसोरनो जुदि डिस्ट्रिक्टआ बेखौ बुंखानायमोनब्ला आरो बुंखादों जों दङ बावहाय आरो दिनै मा हिसाबै चन्दन दाखौ बिदि रिपिट खालामना होखो दा बेनिखायनो जे हक जोंनि जोंहा देबरगाव मण्डल हिसाबै एसेबो गोजोननाय गैया बा आंल' नङा दा साफ्रामबो जोंनियावहाय गोजोननाया गैया आरो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों मण्डल हिसाबै जों मारै लाखिनो दा बिनि